गासै नुजाफैनो हानाय रायजो राजा बिथांमोननि सेन्सारफोरखौ थाबाय दा जायफोर बिबार बावखावदों बिथांमोनखौहाय रायजो राजाफोरखौ माने जिरायहैनो गुरै खावलायदों 1993 आव जेब्ला आसाम गभर्नमेन्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव BSc एकर्ड खालामनाय जायो। बे BSc एकर्डआ जिहेतु जेबो सांबिधानिक रखना बेखन बा सांबिधानिक जायाखै कनस्टिटिउसनेल सेफगार्ड गैयामोन। बेखायनो जोङो यां जेनेरेसना BSc एकर्डखौ जोबोद दुखु मोननानै थादोंमोन आरो बे समावहाय हथादै रिजेक्ट खालामनायनि बुंनायाबो स्ट्रेटेजिक भाबै एसे उसुबिदा जानायखाय जों दसे सम सिरि थादों आरो थाबैनो बे BSc एकर्डखौ जों मानिनो हाया होननानै रिजेक्ट खालामनानै जों बड' लिबारेशन टाइगार होननाय मोनसे अस्त्रधारि संगठन थागोन। बे अस्त्रधारि संगठननि प्रथम फाउन्डार चेयारमेनमोन सिलागां बसुमतारिया आरो बिनि दैदेननायावनो जोङो BLTनि आन्दलनखौ संग्रामखौ जोङो सुरु खालामदों आरो मावलांबाय थादों। किन्तु दुखुनांथाव जाथाया जाबाय बिथांहा आरोबाव बे समावनो केन्सार जानानै फैदों आरो केन्सार बे बेमारखौ लानानैनो बिथाङा जोंखौ दैदेनलांबाय थादों नाथाय हथादै 1997 दिनैनि दिनाव बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथाङा रुंसारि जादोंब्लाबो बिथांनि दैदेननायावनो जि BLTआ संग्राम खालामदों बे संग्रामनि दारैनो दिनै समग्र बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि जि हाबाफारि बिनि दैदेननायाव जोंनि संग्रामाव जानाय BTC जि दाफुंनाय जादों भारत संबिधाननि 6 सिडुलनि सिङाव बे समग्रआव बिर सिलागां बसुमतारिहा गिदिरथार आरो बुंस' हायै रावजों फोरमायनो हायै कन्ट्रिबिउसन दं। दा बेखायनो जोङो गुबुना मानि एबा दामानि जोङो BLT हिसाबै बिथांखौ बिर नामाकरन होनानै बिर होननानै जों बिथांखौ सनमान होयो आरो आङो आसा खालायो समग्र बर' हारिया बिथांखौ बिर हिसाबैनो सिक्रिति होनो प्रयजन दं। दिनै गोबां संगठनफ्रा बा व्यक्तिफ्रा गुबुन नोजोरजों नायनो हागौ जायनि थाखाय बिथांनि थैनायनि सानाव जायफोरखौ आसा खालामदोंमोन बा रायजो राजाया आसा खालामो बिनि न'खरफ्रा आसा खालामो दिनैबो गोथाङै दङ बिसिया फिसाफोर दङ गोबाङा बेवहाय नुजाफैनायनि खौरां जों मोननो हाया। अदूर भबिष्यतआव जेन' बिब्दि जायाब्लानो जोंनि आगोलनि जारिमिन दानि जारिमिन आरो भबिष्यतनि जारिमिनखौ नायनानै बिथांखौ सासे बर' हारिनि गोख्रों माने जुजारु बिर सिलागां बसुमतारि हिसाबै सिक्रिति होनानै बिथांखौ बावलाङाबालानो सिबियाब्लाबो फुजा होआब्लाबो बिथांखौ बावलाङाब्लानो सासे गोथां महरै जोङो बर' हारिनि बिर हिसाबै मानिनानै लायो आरो बे रोखोमैनो जोङो आगोललाङो आं बेखौनो खावलायो। आथिखालनि BTC सरकारा जे BTCनि मोनफ्रोमबो समस्थियावहाय बिर सिलागां बसुमतारिनि मुङै मिनिस्ट्रियाम लुफुंनाय बिथिङाव लांगोना सेरावबो लामा सेराव गसङालासेनो जोंनि नैबे दायासाव फैनानै जिरायफैनो थाखाय मानगोनां रायजो राजा बिथांखौ गुरै खावलायनाय जाबाय। जागोन बेखौ बिर सिलागां बसुमतारिनि नामाव जानांगौ होननानै बेनि स्मृति गालांनो होननानै जोङो BLTनि दैदेनगिरि आरो बै समनि BTC सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जों बेखौ सिद्धान्त लादोंमोन आरो बे हिसाबैनो खालामनो जोङो सेस्था खालामदोंमोन। दा आदुरा थालांदों। आं आसा खालामो फैगौ जेनेरेसना बा जाय BTC सरकारखौ सालायो बिथांमोनहा बे हाबाखौ मावफुंगोन होननानै आसा खालामो।